संनानै लाबोलायानो जा फिथा लानो नागिरदों शुटिंआव थांनो नागिरदों नै आब'बो जों ज' जानो नागिरदों फिथा हारिमु आफादनि जोंहा टिम सं दङ थांनो ओंखारदों जोङो जि नै जोङो मा मा जानो लाबोखा आयौ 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 अयथासार जिहुलनि न'आव नै फिथानि न'आव नै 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 जानो मालाय खबराबो जि मोजां माबा भिडिअ लानायाव कभारखौसो नायसनबाय नोंहा आंहा अनलाइन बिहरनानै लादों मा आंबो मोनसे बे मोनसे रंसो खारगोनदां नैबे साइड साइडना खानाया आं दाख्लै साननै जाबाय हाद्रि नांनाया सुनो मोनाखै दाबो हाद्रि नांखागोन ना नांसिगोन ओमफ्राय जोङो नै जारौजों जों ओमफ्राय बै आब' सुलेखा दंमोन बैथिं फन रायलायबाय बेहा ओमफ्राय जि मोजां बार खोलो खोलो गारि सिङाव दं उन्दुनोसो ओंखारबाय आंथ' दाख्लैनिफ्रायनो उन्दुनाय थिग गैया रेस्ट गैया जोङो माबा शुटिंआव फैदों 21थि बोसोरसालिया हारिमु आफादनि दं नालाय ओमफ्राय बिनिनो टिम सं बानायनो नागिरदों नालाय ओमफ्राय जों आइपुवालियाव दंफैयो आरो पिकनिक स्पट आइपुवालि बिराद मोजां बैग्रि बारि बारि फिथाइ गैया खिन्थु फिथाइ गैया फिथाइखौ सुजों बिलाइजों दालायजोंल' मोनजाबा जागौमोन जों ने नों जा आं जाया आं गोखै जाया आंबो बारा जानो हाया आंनो गोदैल' नांगौ गोदै हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय नैबे जारौजों लोगोसे भिडिअ बानायनोसैलाय सान्स मोननायावनो जानो नागिरा नै जारा सालायबाय बेहा नेटा नांनो नागिरा बेयाव बिदाखौ लोगो मोननानै खेबा जायो दा रिल बानायनांगौलाय आरो बिदाजों जाया बे जि मोजां साया सायानो जायगाया बरिया दाबो शुटिं जाया खयथायाव जोबगोनलै आं बेमार जादों बेमारि जादों गोसो गैया आं दिनै थेवरायदों दुरबल पिकनिक जानो फैदों जोङो पिकनिक जानो फैदों ना आदा जोंनि हारिमु आफादनि दादा आफादगिरि हारिमु आफादनि नेहाथारिसो सरि आंनि बुंनाया जायाखै साहा लोंनो बिरादनो साहा मोनलोंबाय साहा साहाया माइ खरसे दा गैला जाला माइरं खरसेखौनो फुनो हाया बोलोआनो गोखा दाबो बेनो दं फिसा सामबाबनाय हाइ सामबाबनाय लं जामबाबनाय आब'आ जिरायबायमोन ने साख्रिया नै जिरायनोसै आजादि जासिनबावसिगोन आब'आ सरखारनि सार्टिफिकेटआव जिरायाखै आब' होनफिनलाय माया घटनाखौ खारनाय खेला हायिखौ होनदों गोदो खारनो हायोना हायामोन खेलायाव आब' खारनो गसङोमोन स्कुलाव 100 मिटारल' खारहैजोबनो हाया आंना सिरा सिरा नायना मेगनानो गाज्रि जाजोबलाय लांबाय फिसाजो आंनि फिसाजो गोथां गोथां सिनारिजों बेरनाय नंला गोथाङा मिथिबाय औ औ दे आंबो नोंनो लाबोदोंमोनथ' दख'ना बिदनसो आरो बेसे फेन नांगौ नंनानै सना लोखि दे गोजोननाय बावबाय आब' नोंखौ मैया आं माबायाव फेसबुकाव नुदोंमोन जि गाबनाय खननाय आयु जि अन्थाव बाथावनो ना अरजाया जेबो नङा दुखु मोननायालाय माथो गाज्रि नङाना आब' हारिमुनि जोंना मुहुरत जाबाय नै आदा दिलिपआ मुहुरत खालामबाय दिनै आफा आयै नैबे आइपुवालियाव जे जायगा जे लांदां जायगा बेयाव दुलाराय बिदा सना लोखि ब्लगाव सिन्धु थाथोंसैब्रा ना आदा नैबे सिख्लाफोरखौबो खेबनोसैब्रा आंहा आयै जि साइस नुबाय कालारिंनो
जि गोजा गोजा बिराद बेरदों माबाजों सिनारिजों बिसोरखौ आयौ अयथासार नंगौ गासिबो जि साइज नुखादों गानफिननो नागिरखो ना माखो नोंसोरो दा दायो गानफिनदो बे ड्रेसखौ बिराद बेरदों बे माबाजों बेजों आरोखि जों दायो गानफिनदां मोजां बेरथारदों फरायसालि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि 27, 28, 29 मार्चआव जानो गोनां बेनि थाखाय दिनै मोनसे भिडिअ एलबाम फोसावनो थांखि लादों बे थांखिया जाफुंनांगोन बेयाव रोजाबदों बिग्राय ब्रह्म आरो बिजिरगिरि बसुमतारी ओमफ्राय हिन्जावफ्रा सोर सोरमोनलाय सुलेखा बसुमतारी आरो मेनका देहा बसुमतारी नार्जारिबो सिम्पुल सुलेखा आब' मेनका आरो माखासे दैदेनगिरिफ्रा खालामगोन दे नानि फरायनो हायाबाबो जायो बैग्रि बेगर गोनांजों जारौआ फिसाजोआ सिबायफोर मेकआप गैया जि बारजों अयथासार देलायबाबो सान्थि गैया खेबना फैदों आइलेसबो खादों मा खालामदों बिसोरलाय सना नागिरदों सना इयारिंस आंहाना आन्दाय माबा थेमा फिसा लाबोबाय जेबो मोजां फैयासै मिनिनाया होआखै माइब्रा जानाय आथायाव नांगौ माइब्रा बोरै एरख'लायदो आं सुलेखा हाथाय थरगबसि लालायलायदो नोङो माइब्रा ओंखाम एवनानै लाबोलायानो हाथाय Figure. Ready? 1, 2, 3, go! Wala apa sih gejau gini kan nanti apa jangan gejau gini kan nanti malah gejau jauh kelihatan dan kaya siapa ibu hilku nani mana switch ini hilku kan ya tak dengar lah nani mana gejau sana sakit dengan nunggu. Right. Mama menjaga dah. Coba salad dong. Salad. Tali jehol dong. Zada. Mama menjaga nih biar kau selap moni mama menjaga. Daun hai dong nani nai daun lokal Korea. Kau. Ini berat kan saya, ini saya pekan kuku berat anjaran dia. Iya. Idea. Pernah kita. Angrenga. Dikasih. Ayo, mari kerap. Ini hot deh, nanti kau senang.
मा नाम दे खोन्थादो नोंना सेल्बि नार्जारि हा सेल्बि नार्जारि ओमफ्राय नोंनालाय निउरिका ओमफ्राय नोंनालाय माक्सि बसुमतारि नोंनालाय हेपि बेलि बसुमतारि हा हेपि बेलि बसुमतारि हेपि बेलि ओमफ्राय नोंनालाय साइलिसा साइलिक्सा ओमफ्राय नोंनालाय गस्वामी हा गस्वामी मा गस्वामी गस्वामी नामा आलदा आलदाथार नोंसा जि गोरा गोरानो गावस्रा जि नायनो मोजां मोजांथार गावस्रा हाबाया मा हिनजाव गोदान लाबोदोंना लांदों लाबोदों दे दे नोंसाबो मालाय एलबामाव थानो मोनबायहाय एक्ट्रिस जाजोबसिगोन एबार जि नायखाबाय ओमफ्राय गावस्रा एबार थांसिगोन ना एडभान्स गिर्जायाव मोसाखायो जोबनायनि जै दे जै मा होनोमोनलाय औ जै दुलाराय बर' हारिमु आफादनि जै जोबनायनि जै जोबाखै फांसना जोबाखै सुटिंआसो जोबदों खिन्थु सुटिं जोबनायनि जै रिल्सआ दासो जाबावो सावनि दे ओइ दे माबायदि मोनखो दादा जोबनायनि बरिया मोजां थेंक इउ मोजां साक्सेसफुल खालामबाय दिनैनि प्रग्रामखौ बोथोराबो खोलो खोलो जोब्बाय बाय बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ बाय